नोंनि बिखायाव नांनाय आंनि बिस गोनां सोदोबफोरखौ आं मन'फिननो नाजाबाय। नोंनि गोरबो अरग्लिनाय हाथाइफोरनि गोफार राव आं देग्लिबाय गोरबो उवालाव। नोंनि गोलाव आखाइजों हाथरखि खुबैनाय अख्राङाव एखनब्ला आंखौ थिर गावो सन्देहनि गोरलै मोनसे बानजों खामब्लावो गोसो थोनायनि गोरबो। नोंनि सासनाव नों मोनथायगिरि आरो बिगोमा, फोरजाफारि आंनि सोलेर, सान हर नेनाय नोंनि हांसा। बिस गोनां सोदोब आरो रावफोर आं आरो बुंनाय नंलिया आरो दिन्थिफुंनाय नंलिया एरसेखोमानाय जरासे मोदोम। आं गावखौ नुयो लामनानै दोननाय नोंनि गोरबो आरो खामजानाय अरनि सालायाव। गोदान जायोब्लासो बुहुम खोन्थासिगोन गुस्थि फेन्नाय सिब्बायाव दोनथुमनाय बाथ्रा। दावबायगोन अब्लासो नों आं आरो मिथियै गाबोन।